बे सान्द्रि मोखां ना मा होनदों मा भाषा बाहायनाय जादों बियो मा जाय सिस्टारा बै गाज्रि सुबुं देहा फालांगिरिफोरनि थाखायहाय भिडिअ लानानै फैदों आङो बे सिस्टारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो जे बे सिस्टारा ओरैबायदि मोजां बिथांमोनखौ बुजायदों आरो सोंखारिदों बुजायसेयावबो जुदि बिथांमोना लायाब्ला दा जोङो बयबो बे सिस्टारनि बुजायनायखौ नोंथांमोना खोनासंनानै ला मा खनसेखौ मा फोबानो जायो मा फोनांगौ बेफोरबायदि खामानियावबो मा फोजानो लुबैयो नामा बेबायदि लाइननि मानसियासो माप होजानो लुबैयोलै आब' मोनथिबायना माने ओरैबायदि माने बे खेबसेखौ ना माप होजागौमोन होननानै बिथाङा बुंदों दा ओरैबायदि दुखुनांथाव लाजिनांथाव दा जोंनि बर' हारिया बिथांमोननि थाखायनो गुनथुं हानांगासिनो दङ ओरैहाय ना बे बुस्थुआ मा फोजाग्रा बुस्थु नामा बबे गोरोन्थियाव बबे दायाव दा मा फोनांगौ बेफोरनि खोथा थायो बिनानावफोर साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ' बारा खालामना होनाङा रायनानै बुजायनानै दोननांगोन ना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा इनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आरो एक्स एनडिबि बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय थेंक इउ नोंसोरखौ जोबोद गोजोननाय जासिहरबाय जे बेबायदि खामानि मावनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों बांद्राय जाथारबाय बे गथ' गथाया लोंनाय जानाय बेरायनाय बिराद बारानिफ्राय बारा नुबोगासिनो नाजालांबाय था बेबायदिनो हमबाय था आरो मा फोननाय बुस्थु थानो नाङा बेयाव बे सान्द्रि मोखां ना मा होनदों मा भाषा बाहायनाय जादों बियो मा खनसेखौ मा फोबानो जायो मा फोनांगौ बेफोरबायदि खामानियावबो मा फोजानो लुबैयो नामा बे बुस्थुआ मा फोजाग्रा बुस्थु नामा बबे गोरोन्थियाव बबे दायाव दा मा फोनांगौ बेफोरनि खोथा थायो बिनानावफोर बेबायदि खामानिया मा फोजाग्रा बुस्थु नङा जै बेबायदि खामानिखौ मा फोबावबायना आरो लाव मानलाबाय माबायदियाव हमजायो माबायदियाव हमजाया बिसोर आरो सालाकसिनसो जानोसै आरो उननि मानसिफ्राबो माने खनसेखौ मा फोखायो जेबो नङा होननानै गिनायसो नंलिया माथो ओंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं आरो सापर्टसो होनांगौ नोंसोरो बिदि हमनायखौ हमथों बेफोरबायदिखौ हमाबा गाज्रिखौ साग्लोबहोजोबसै गाज्रि मानसिनि थाखाय जों मानसि मोजांफ्रा ओरैबायदि बरनाम मोनफानसै बा जोंनि फिसा गथ' गथायफोरखौ मोजां मोजां गथ' गथायफोर दङ बिसोरखौ जोंहा मोजां लामा दिन्थिलांनांगौ जाय सासे सानै गाज्रि मानसिफोरजों जोङो बेफोरखौ रुजुफानो हाया बेफोरबायदि खोथा दा बरन बेफोरबायदि खोथा दा बुं आरो जाय दालाल मानसि बिसोरखौ हमनांगौ मालायनि फिसाफोरखौ बरबाद खालामनो लांग्रा थाखा फैसानि लब देखाय बेबायदि खामानियाव बाहायहैदों दस्रा खामानि गैया नोंस्रा बेबायदि दालाल खालामनानै जानोसो दङ नोंस्रा मानसिनि देहाखौ बरबाद खालामनानै होग्राफोर मोनोब्ला मोजां मानसियाबो गाज्रियाव थांफायो बे दानि गथ'फोरखौ थाखा फैसा दिन्थि लफाय लांनो नागिरदों नोंसोरो एसे गाज्रि खामानि मावनानै जागासिनो हा सानसे बेफोरलाय दालाय हमजायाखै होनबा हमजोब लिंक नागिर हमजोब बिसोरखौ जायबा जाय बिमा बिफाखौ थगाय बेरायो अबावबा थाङो ओजों गाज्रि खामानिसो मावखुमागासिनो दङ जायबा जाय बिमा बिफाया मिथिसेयावबो हाला होननानै हगारबाय नाथाय बेबायदि नङा फिसाफोरखौ गोरोन्थि जादोंब्ला माबाफोर हागौमानि सुद्रायनो नाजा हागौमानि मोजां खालामनो नाजा मानो होनोब्ला गोरोन्थिखौ नुनानै हगारोब्ला नै गिदिरनिफ्राय गिदिरसिन गोरोन्थिया जाबोगासिनो थायो आरो जाबोखागोन दा हनै गाव गावनि गन्थङासो हायो लासिं सिंनो मोजांबाबो गाज्रिबाबो गाव गावनि फिसा नंखायनो जा एसे गाज्रि नुदों बे समावनो सुद्रायनो नाजाखा बे बायनो थांग्राफ्रा मालाय गाव गावनि गथ' गावनि फिसाफोरजोंसो समान बा बिनानाव गोरलै बेफोरबायदिजोंसो समान मानसिफोरखौनो मारै बायनो हाखो गावजों गाव बर'जों बर' माथो बर'फोरसोबावनो लासिं लाजिनो रोंला नोंसोरो एसे लाजिनाय फैदो गाव गावनि फिसाजों समान मानसिफोरखौनो बेबायदि बायहैयो जाहैबाय नोंसोरबो बायग्राफ्राबो नोंसोरो बायनो थाङाबा बिसोर मालाय फाननो हागोन नामा
बायनो थांग्राफोरखौबो हागौमानि हमनांगौ, बायग्राफोरखौबो हागौमानि हमदो। एक्स एनडिपि नोंथांमोन बिसोरखौबो हम। दा गुवाहाटियावल' नङा, जेरावबो हमनांगौ। जेरावनो बेबायदिखौ मिथिदों, जेरावबो बेफोरबायदि खामानिया जाखोमाबाय थायो, ओंखायनो हमजोबनांगौ जेरावबो। जोंनि जायगाफ्रावबो खालि गुवाहाटिनिल' खोथा नङा बियो, जेरावनो मोनो बेयावनो हमनांगौ। आरो जाय मानसिफ्रा एसे थाल मोनदों बेखौ खिन्थानानै हर। बेबायदि हगारनो नाङा, मिथिसेयावबो मिथियै बायदि थानो नाङा। जाय जाय बेबायदि गाज्रि खामानि मावगासिनो दङ बबेबा खन्द'आव, बेफोरखौ मिथिदोंबा अननानै खिन्थानानै हरलाय। गाव गावबागाव हारिखौ सुद्रायनायाव, सुस्रांनायाव गाव गावबागाव हारियानो, गाव गावबागाव जाथियानो मालाया मिनिगोनसो बेफोरबायदिखौ। नंखायनो जाय जाय अबेबा खन्द'आव बेफोरबायदि घटनाया जाफ्लायबाय दङब्ला, मिथिनानै अननानै खिन्थानानै हर। बे खन्द'आव उमुक खन्द'आवबो ओरैबायदि जायो, ओरैबायदि सोलिगासिनो दङ होननानै खिन्थानानै हर। अननानै बिदा फंबायफोर, बिब' बिनानावमोन, बेफोरखौ दादोनखोमा। बेफोरबायदि जायगाखौ मैला खालामनानै दाला। गोजोन्थों।